बे समाव भारत हादरनि साखाथियाव थानाय बांलादेश हादरा खैफोदनि लामायाव गोग्लैदों। बे खैफोदखौ सुस्रांनो थाखाय भारत हादरनिफ्राय मदद बिनो गोनां जादों। बे गोनोखो मुगायाव मोब्लिब नङाब्लानो मोनसेबो खामानि जाया, जेराव मेगन खानाबादि जानांदों। जेरावबो खोमसि खोमलाव जादों बांलादेश हादरा। मानोना गाज्रि मोब्लिबनि आंखालजों जुजिनांदों, जायनि जाउनाव भारत हादरनिसिम हेफाजाब बिनो गोनां जादों। बांलादेश हादराव मोब्लिबनि आंखाला बारायलांदोंसोदि, जेराव हादरनि गोबां बाहागोफोरावनो 10 घन्टासिम मोब्लिब गैयि जानायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो तारिक रहमान सरकारा शपिं मलफोर आरो गलाफोरखौ गोख्रैनो बन्द खालामनो बिथोन होदों आरो डिजेल जागायनायनि थाखाय भारतनिसिमबो खावलायदों। सुलुंनि बादिब्ला, बिदुं दुंखावनायनि जाउनाव गोबां दिननिफ्रायनो सोलिबोबाय थानाय लड शेडिंआ गाज्रि थासारि जानायाव नोगोरारिफोरा खायसे ओनसोलफोरनि मोब्लिब फुंखाफोरखौ गाग्लोबदों। बेनिखायनो मावफारियाफोरनि थाखाय पुलिस रैखाथि बिनो गोनां जादों। मानोना सैयदपुर, नीलाफामारि आरो कुश्तियायाव गाग्लोबनाय आरो अर लागायनायनि जाथाय जादों। दासिमबो मोजां मोब्लिब जागायनायनि जेबो आसा गैया होननानै बिबानगिरिफोरनि हुसियार होनाय लोगो लोगो बांलादेशआ मोब्लिबखौ एसे खम बाहायनाय खालामनायनि राहा लादों। बुधबारखालि तारिक रहमान दैदेननाय सरकारा गासैबो गला, मेला आरो हारिमुआरि हाबाफारिखौ हराव 8 रिंगायाव फोजोबनांगौ होनना बिथोन होदों। बायदिसिना साजायनाय मोब्लिब बाहायनायखौ बन्द खालामनाय जादों आरो गासै लाइट फोजोंनायखौ 7 रिंगायाव बन्द खालामनो बिथोन होदों।